सेन्टार मुथाकजाका आमचाइनि लुकुरकनि Sanmwng Patimu Teliamura PS Mungya Kami 7 माइल आमचाइ आमचाइनि लुकुरकनि खुक्ति साइमानका खासिया मंगल 7 माइल फरेस्ट आमचाइयाव काइसा डाम्पिं सेन्टार दंगो टेलियामुरा टाउन एबा गुबुननि थाइरकनिबो मानि हामिया साफ सुथ्रा खलायो बर' परिषदनि फाजिंते आ डाम्पिं सेन्टाराव मालखुंबाय खिबि रोफायजागो सालगलक रमै मानि हामिया खिबि जागि दंमानि मानि हामियानि मोनाम बाहाय आमचाइनि लुकुरक साइमानसुया अंगै बायथगो डाम्पिं सेन्टार Muthaknani Sanmwng नारगलाख्या तामुक सिबलाय माने मते जों गाव नायखि अरो जे तिलियामुरानि जे जत मयला तंमानि जत टीएमसी नि टीम संगताय एक्सट्रा अनो गारि रबो फारिया कोइ यांगो अरो चिन पारागाना ओ काइसा मयला लुखलायबाय माने अबनो तो इनो जों खूब असुबिदा लायै जों तिनि अबो तिनि माका सुलायके जे मयला खिब माने थाइ याखाबा जे ताबुगा जागाव जे नक तांग तंमानि अब कि बसकांग तांगानि जाय खानो रगावनो मुथाक दारिखा काबुकसा जरतिले मुथाकै नरिजा खायपानो तांनानै न जे स्किम रक जे कन्ट्राक्टर रक नियाक्ति रक ओ काम चलना हनै जखनते नेवर खुरै बनपरे रड रका खरक को बायखाबा बनपरे चिप्स रक तखर बायखा नक तांनानै हनै न अब सम्भवत गोडाउन दा हिंताम हनो अब जों साइमान सुये थिकाय हायदि तांलाय नायो नरनिया एलाकार तागले स्टप खान टन नायो नंगो एलाकार पुरा माने काचरा मासरा हामाने हेमे ताकि तापसे जते सलिसननि बिसिंते केबो नायमा थांगिया केबो प्रशासन फाइसा सालायखा फायाले हिमाया फाइले थां फाइ सिमिन थां पाइखा फिरो गय जों मैखौन कक सालांलि आता साव फाइ माने अब एसडीएम सार हंगायताय वीडियो सार नि गारि तो खरै हापनो सम्भवत पाब्लिक गारि रगरा गाय फैका साइले मैया हापनो एसडीएम सार बाय ताय वीडियो बानो कल खाय हर कथा बजागन एसडीएम के तेलियामुरा निन मुंग आने बुंग मनोज के पारा खा पारा का माने बुवा मा एदिसि